हाय दोस्त गिबियावनो गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दिनैनि बे भिडिअ'आव आङो नैबेखौसो नागारनो सानदों जे फैबाय थानाय आनजादफोरनि थाखाय बा फैबाय थानाय केन्डिडेट्सफोरनि थाखाय आं मोनसे गोजोन हामलायनाय जासिहरनो सानदों आरो जे बिथांमोना गावसोरनि नाजानायजों मोजांहाय मोजां आनजादफोरखौ लिरनो हाफुङो आरो बिसोरनि साननायफोरा साक्सेस जाफुङो। बेखौनो आङो बयबो केन्डिडेट्सफोरखौनो बे ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायहरबाय बेस्ट अफ लाक होननानै एचएस आरो एचएसएलसि एग्जामिनार्सफोरखौ जाहाथे बिथांमोना फरायनो बाबांसिनैबाबो एग्जामखौ आनजादखौ मोजांहाय लिरो आरो गावसिनि साननायफोरखौ जाफुंहोयो बा बिमा बिफानि साननायखौ जाफुंहोयो। बेखौनो आं बयनिसिमबो फोरमायहरनाय जाबाय आरो आंनि बा जोंनि बे गोजाम संगिरि चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बेस्ट अफ लाक हरनाय जाबाय। गोजोन्थों।